दा खिन्थु बे बाथौइजमखौ जों जुदि दा गासैबो बर'फ्रा बेनो बर' जाथिनि मोनसे सिनायथि होननानै जुदि लायोब्ला बर'नि गेजेराव जेसेबां दा गुबुन गुबुन धोरोमाव थानानैब्लाबो जोंनि बर' रायज्लायदो दाबोथ' टाइटेला सोलायाखै नङा होमबा दाबो बर' रावखौनो बुंदो गामसा गानाखै आं मानिबाय खाम सिफुंखौ बाहायाखै आं मानिथ'बाय नाथायथ' बर' जानानै दङ ना बर' जानानै दङ ओमफ्राय बर'फ्रा बेसेबां माने जोङो माने बेखौथ' जेनेबा सेन्सास खालामनो नागिराखै जे बर'फोरा बेसेबां ख्रिस्टानाव दं बर'फ्रा बेसेबां हिन्दुआव दं बेखौ नायनायाथ' सेन्सास नङा दै बेखौ क्लियार जानाया मोजां आरो बर'फोरनि गेजेराव जोंहा गुबुन गुबुन धोरोमाव थाबाय नोंनो गुबुन धोरोमाव जा XYZ गुबुन गुबुन धोरोम थाबाय दा बै गासैबो माने बर'फ्रा नैबे सेन्सासाव जोंनि बाथौइजम लिरजोबनांगौ बे खोथाया जिहेतु सावरायनाय जादों दा बेयाव जेनेबा आं बुंनो नागिरनाया बेसो जाहैगोन जे जों माबोरै बयबो जेनेबा जायफोरा दा बर'निफ्रायनो ख्रिस्ट' सिबियारिफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे कलमा दंखायोना जेनेबा बिथांमोना ख्रिस्टानिटी लिरखागोन आरो खिन्थु दाखालि बावैसो सानैसो दैदेनगिरिफोरनि स्टेटमेन्टखौ नों नुयोब्ला जेबो डिफारेन्स जों मोना बिश्वजित बिथां सासे पलिटिसियाना बुंनाय आरो माखासे माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर बुंनायनि गेजेराव फारागानो थाहैयाखिसै बिश्वजित दैमारि बिथाङा मोनसे धोरोमखौ एसे गोजौआव बुंबाय आरो बै सासे काउन्टारा मोनसे धोरोमखौ गोजौआव बुंबाय बिदिब्ला जोंनि गेजेराव कमिउनिटि डिभाइड एन्ड रुलखौ सोर खालायखो नोंसोर सानै साथामानो खालायनाय जाहैबाय दा धोरोमखौ लानानै आं लुबैयो बारा दान्थे बिदान्थे जाबाय थायोब्ला आरोबाव बर'निफ्राय बिदा फंबायनि गेजेराव जुदि सोरबाया जुदि गावनानै जुदि थाङो आहा गिनाया बेसो आरो जुदि बर'नि गेजेराव गाबोनो जुदि 100 जना सोरखौबा चेलेन्ज लानानै जुदि इस्लामिजमाव कनभार्ट जायोब्ला मानो होननानै बुङोब्ला बेयावथ' सेक्युलार होननाया दङ बर'आथ' बिराद सेक्युलार ससाइटि आं गाबोन जुदि अर्जुन आली नों जुदि सोरां आहमेद लिरोब्ला सोरबा मैना बेगम सोरबायाबा अनजालि हासिना लिरोब्ला 100 जन जुदि जोङो बर'आ जों जुदि इस्लाम जुदि लायोब्ला सोर जोंखौ बे बर' गामिनिफ्राय होखारनो आंबोथ' बर'थार जोनोम दोनो बर' माबे मोनसे सरकारा माबे मोनसे पार्टिया सरकार दाखांनायनि उनाव नों मोनसे जाथि मोनसे धोरोम होनना बुंनाय लोगो लोगो सिभिल वार जागोन आरोखि वान नेशन वान रिलिजन मालाबाबो जानो हाया नंगौ गेजेर गेजेर सरकार सोलायगोन माबा मोनसे एजेन्डा लाबगोन बै एजेन्डाजोंनो माबा मोनसे आर्टिकेलखौ सोलायनो नाजागोन बेबायदिनो मोनसे माने दा बुङाखै होमबा नोंसोर ट्राइबेलाव थानो ना बेलेन ब्लकखौ नांगौ होननानै जोंखौ बुंखांबाय सरकार मोनसेया ओमफ्राय दा आरो जोंनि गेजेरावनो नों रिलिजन माइनरिटियाव थानो ना STआव थानो बैफोर बुस्थुआ मोनसे पलिटिकेल मोनसे माबा थायो एजेन्डा थानानै फैयो थांनाय गोलाव समफ्राव बर'फ्रा जेनेबा मा होनो बेबायदि सेन्सास जानायाव आरो सेन्सासाव जोङो नों बर' नाथाय नों मा धोरोमाव दङ बे मोनसे जोंहा कलमा गैयामोन आरो बे क'डखौ बे खेबाव जों खोनानायाव बा जों मिथिनायाव मोनसे क'डखौ एड खालामना होनाय जादों आगोलाव हिन्दु ख्रिस्टान सिख जैन पारसि बुद्धिस्ट बेफोर थायोमोन ओमफ्राय आदार्स थायोमोन आरोखि एबारे जोङो माने बाथौइजम होननाय मोनसे बेयाव दङ आरोखि खुलुमबाय फैगासिनो दङ 2027 मायथाइ जाय मायथाइयाव जानो थांगासिनो दङ दुलाराय हादर नाङैनो मोनसे गोदान सेन्सास आरो जाय सेन्सासाव दिनैनि दिनाव बर'फोरा मोनसे बाथ्राखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थेया बे समाव सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा दुलाराय बाथौ गौथुमा बुंदों दिनैनि दिनाव साफ्रोमबो बर' माहारियानो फैगौ सेन्सासाव बाथौइजमाव लिरनांगौ होननानै आरो बेखौ लानानैनो गोबां जिथु बर'नि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो माखासे माने बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो जाय बाथ्राखौ लानानै दिनैनि दिनाव माखासे ख्रिस्ट' सिबियारि आरो बेजों लोगोसे ब्रह्म धोरोम बा अनेक धोरोमनि जि धोरोमावनो थाया मानो बै बर'फोरा दिनै गावजों गाव खौसेथियाव सावरायाबालानो दिनै ससियेल मिडिया बा समाजारि बिजोङावसो गावजों गाव दान्थे बिदान्थेया सानफा एफा बांनायखौ नुनो मोननाय जादों दा बे समावनो आंजों लोगोसे दङ मोनसे सावरायनाय मोनसे आयदा आरो बे आयदायावनो आंजों लिंनानै लाबोजादों सासे सांग्रां युथ जाय बिथांखौ नोंथांमोना सिनायनि दिनै जेबो बाथ्रायानो फैया बेयाव दा बिथाङानो जाहैबाय अर्जुन नार्जारी बिथाङा गोबां जिथु समाजनि माखासे खामानिफ्राव बिथाङा गोबां लोब्बा होबोनाय आरो बिथांजोंनो आङो बे आयदाखौ लानानै सावरायनो नाजानि थोंजोङै नै बिथाङानो अर्जुन नार्जारी आरो बिथांजोंनो आङो माखासे बाथ्राखौ थोंजोङै सावरायगोन जिथु फैबाय थानाय सेन्सास बेयाव सेन्सासखौ लानानै दिनै माखासे धर्मीय
माखासे धोरोम सिबिसुला रायजो राजाफ्रा गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थादों बे समाव नोंथाङा सासे युथ हिसाबै बिनि बेलायाव मा बुंगोन? गिबियाव आं खुलुमग्रोबाय दा नैबे बेलायाव जों जुदि सावरायोब्ला गोबांथार खोथाफ्रा सोरबायाबा अके सोरबायाबा नट अके सोरबायाबा एग्रि सोरबायाबा माने एग्रि नङा ओमफ्राय बेयाव सोरबायाबा एकदम माने नंथारगौ सोरबायाबा नङा बेबायदि खोथाया फैनाङा आरो जों जिखिनि जेनेब्ला मोननै मोनथामसो जोङो अपिनियन जों होलायगोन बे अपिनियना सोरनिबा थाखाय एग्रि जाथारनांगौ बेबो नङा एग्रि टु डिसएग्रि नों जेनेब्ला नों आंखो आंनि अपिनियनखौ नोङो एग्रि नङाबो जानो हागौ दा नैबे बेलायाव आङो जेनेब्ला माखासे बाथ्राखौ थोंजोंथ' आं बुङा खिन्थु एसे आङो सिन्था खालायनानै आं बुंगोन मानो होनब्ला बे बिराद मोनसे सेन्सिटिभ इस्यु जाहैबायथ' दा 2027आव जिथु फैबाय थानाय जि माने अल इन्डियायावनो जागोन बेयो NSSO माने नेसनेल सेम्पल सार्भे अर्गानाइजेसना बेखौ एभ्रि 10 इयार्सआव भारत हादरनि सुबुं सानखोखौ माने सेन्सास खालायखानाय जायो आरो दा जोंनिया थांनाय 10 बोसोर जायाखै खोमा ओमफ्राय दा एबारै 2027आव जानो थांगासिनो दा बेसेबा बोसोरनि उनाव माने जोंनि इन्डियायाव पपुलेसन माने सेन्सासा जानो थांगासिनो सेन्सास होननानै बुंगोन आरो बेखौ दा बे बेलायाव जोंनि गेजेराव नंगौ नों बुंनाय बायदियैनो आरो आंबो नुगासिनो मानो होनब्ला बर'नि गेजेराव जेनेब्ला सोरबायाबा बुंगासिनो जे बर'नि गेजेराव होनना बुङोब्ला नैबे मोनसे खोथाखौ जों एसे क्लियार खालायग्रोनि थांनाय गोलाव समफ्राव बर'फ्रा जेनेब्ला मा होनो बेबायदि सेन्सास जानायाव आरो सेन्सासाव जोङो नों बर' नाथाय नों मा धोरोमाव दङ बे मोनसे जोंहा कलमा गैयामोन आरो बे क'डखौ बे खेबाव जों खोनानायाव बा जों मिथिनायाव मोनसे क'डखौ एड खालामना होनाय जादों आगोलाव हिन्दु ख्रिस्टियान सिख जैन पारसि बुद्धिस्ट बेफोर थायोमोन ओमफ्राय आदार्स थायोमोन आरोखि एबारे जोङो माने बाथौइजम होननाय मोनसे बेयाव दङ आरोखि दा बेखौ लानानै माने सावरायनाया एसे जाया नङा जादों मानो होननानै बुङोब्ला बे सावरायनाया साभाबिक बे जाखागोन दै भाइ मानो होननानै बुङोब्ला बर'फ्राथ' दिनै गोबांथार बेलेग बेलेग धोरोमाव दङ आं दा बाथौ दै आं बिबार बाथौनि गथ' आं बिबार बाथौखौ आङो सिबियो दा बर'फोरनि गेजेराव जोंहा गुबुन गुबुन धोरोमाव थाबाय नोंनो गुबुन धोरोमाव जा XYZ गुबुन गुबुन धोरोम थाबाय दा बै गासैबो माने बर'फ्रा नैबे सेन्सासाव जोंनि बाथौइजम लिरजोबनांगौ बे खोथाया जिहेतु सावरायनाय जादों दा बेयाव जेनेब्ला आं बुंनो नागिरनाया बेसो जाहैगोन जे जों माबोरै बयबो जेनेब्ला जायफोरा दा बर'निफ्रायनो ख्रिस्ट' सिबियारिफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे कलमा दंखायोना जेनेबा बिथांमोना ख्रिस्टियानिटि लिरखागोन आरो ओमफ्राय जों दा आं दा बाथौ जाहैबाय आं बर' बाथौ सोरबायाबा बर' ख्रिस्टियानाव थाहैबाय बे बर' ख्रिस्टियानफ्रा बे माबायाव लिरखागोन ख्रिस्टियानिटियाव बिथांमोना टिक मारिगोन ओमफ्राय आं बर' बाथौ जाहैबाय नालाय बाथौइजमखौ जों मोनबाय एबारे क'ड हिसाबै बे जोंनि जारिमिनारि मोनसे देरहासारनायबो दै खिन्थु दे बर'फोरा जेनेब्ला बाथौ सिबियारि हिसाबै दे बाथौ सिबियारि हिसाबै आं बुंबाय आरो आं बेयाव माने बाथौइजमाव होगोन ओमफ्राय दा ब्रह्मफोर थाहैबाय ब्रह्म बिथांमोना हिन्दुआवनो होगोन आरो जिखिनि जों सावरायनायखौ नुदों बिनि उनाव शिब फालिनाय दङ सतसंगि फालिनाय दङ आलदा आलदा बर'फ्रा गोबां हाबबाय ओमफ्राय बर'नि बाथौनि गेजेरावबो रुपामुनि बाथौ बोरलि बाथौ आलदा आलदा मेरला दङ आरोखि दा जेनेब्ला बिथांमोना हयथ' बाथौइजमाव होयो ना गुबुनाव होयो बे बिथांमोननि खोथासै आरो नाथाय जों सावरायनायखौ जों नुगासिनो जे बर'फ्रा जुदि हायोब्ला खौसे जानानै जोङो बाथौइजमाव जोङो बेयाव गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय बाथौइजम टिक खालायनांगोन होननानै दान्थे बिदान्थेखौ जों नुदों नङा होमबा आंनि बेयाव स्टेन्डआ जाहैबाय जे जों खावलायनोसो हायो ओमफ्राय बे खावलायनायाबो खिन्थु मोनसे लेभेलाव नायोब्ला जों सोरबा ख्रिस्ट' सिबियारिफोरखौ जों फर्सफुलि जों खावलायनोबो हायाख' ओमफ्राय ब्रह्म बिथांमोना जिहेतु माने ब्रह्म टाइटेलखौनो लिरहैखाबाय बिथांमोना नङा होमबा बिथांमोना दा दिनै बाथौइजम लिरगोनाव जों बिथांमोनखौ जों फर्स खालामनो हाया आसलथे बुंनो थाङोब्ला आरो दा बेखायनो जेनेब्ला आं बुंगोन जे बर'फ्रा नैबे सेन्सासाव बर'आ बेसेबां सुबुं अनजिमा दङ ओमफ्राय बर'फ्रा बेसेबां माने जोङो माने बेखौथ' जेनेब्ला सेन्सास खालामनो नागिराखै जे बर'फोरा बेसेबां ख्रिस्टानाव दं बर'फ्रा बेसेबां हिन्दुआव दं बेखौ नायनायथ' सेन्सास नङा दै बेखौ क्लियार जानाया मोजां आरो बेखौ जोंनि जायखिनि जोंहा जेनेब्ला नायगासिनो बिथांमोनाबो बेखौ बुजिखायो जे बर'फोरा बे बुहुमाव बेसेबां जन दङ जों बेखौसो जों मिथिनांगोन ना बर'फोरा बेयाव ख्रिस्ट' सिबियारि बर'आ बेसेबां
ओमफ्राय बाथौ सिबियारि बर'फ्रा बेसेबां हिन्दु सिबियारि बर'फ्रा बेसेबां बेथ' मोनसे क्राइटेरियासोना खिन्थु नैबे सेन्सासजों जोङो मोनथिगोन जे बर'फ्रा जायफोरा माने सेन्सासाव हाबाखैमोन जायखौ जों खालामनाय जायाखैमोन बर'फोरनियावबो जिखिनि नेचुरेलि जोंहा ग्रथ रेट दङ जोंनियाथ' जिखिनि सुबुं सानखो बांगोन जोंनियाथ' नेपाल पाकिस्तान बांलादेशनिफ्राय फैनाय नंखाया गुबुन जाथिनि बायदिथ' इमिग्रेसन नंखाया इनक्ल'सार जाना फैनाय नंखाया जोंनिया नेचुरेलि सुबुं ग्रथफ्रा जायफोरा हिसाबाव फैयाखै जायफोरखौ जों सार्भे खालायाखै सेन्सासाव फैयाखै बेखौ जों मोनथिगोन जे नैबे भारत हादराव बुहुम बिखायाव बर' कसारि बुंनाय बा बड' कसारिफोरा बेसेबां लाख दङ जों बेखौ मिथिनायानोथ' जथेस्थ' दा नैबे सेन्सासाव जोङो मानो एफाग्राब जों बेखौ मानो जोङो बेखौ गायसननो थांगासिनो जे बर'फोरा गासैबो बाथौइजम लिरथारनांगौ बा ख्रिस्टानिटि लिरथारनांगौ बा हिन्दुजम लिरथारनांगौ बे नैबे जिखिनि जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे सावरायनायनि महर लादोङो बै सावरायनाय महरफ्रा आलदा महर लालांनाया बिराद दुखुनांथाव आरोखि आं बेखौल' खावलायगोन बर'फ्रा जायखिजाया माने धोरोमाव थाया मानो जों बर'खा ओमफ्राय धोरोमा जिहेतु गावबा गावनि मोनसे गावनि अंगुबै फोथायनाय जाय धोरोमखौ आं फोथायनानै आं गावखौ गोजोननाय मोनदो गावनि न'खरखौ आङो गोजोनाव आरो सुखुआव जों लाखिनो हादो बेखायनोथ' आं धोरोमखौ लादों नङा होमबा दा बै धोरोमखौ लानानै नायोब्ला जों खिन्थु बर'आ कुनु दिन जों खौसे जानाय नङा आरोखि मानो खौसे जानाय नङा जोङो धोरोमा मोनसे गावखौ फोथायनायल' नङा धोरोमा मानसिनि जिउदो लोगोसे समाजखौबो सोलायहोफायो जोङो जोंनि बर'फ्रा आरो दा बर' बाथौआरि सिबियारिफोरनि न'खराव नों थाङोब्ला नोङो बाथौआरि सिबियारिफोरनि न'खराव आरो समाजाव थाङोब्ला समाजनि नेमखान्थिखौ नाय हाबा जायोब्ला बर'नि दख'ना गानगोन गामसा गानगोन बर'नि फोरबोआरि खुंथाय मागो दमासि ओंखाम गोरलै जानाय जों आमथिसुवा बेफोरखौ जोङो बुंना लायो जे मोनसे जाथिया जुदि बे बुहुमाव सिनायथि मोननांगौब्ला मोनसे जाथिनियाव माखासे सम्पति थायोनो मा सम्पति दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गेलेनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय रावनि अनगायैबो बैफोर जाथिनि सम्पतिफ्रा आं बाथौ सिबियारि न'खराव थाङोब्ला आं नुहैयो आरोखि जोंनि बिमाफ्रा दख'ना गानगोन जोंनि आफामोना गामसा गानगोन जायखिजाया धोरोमसालिफोराव थांबा आर'नाइ लायो हाबा जायोब्ला गासैबो दख'ना गानगोन हौवाफ्राबो दख'ना गानो ओमफ्राय बर' जाथिनि जिहेतु दामनाय देनाय दङ खाम सिफुं सेरजा जथा बेखौ दामलायो नङा होमबा ओमफ्राय बर' जाथिनि जेसेबां माने मिथिंगादो फैनाय जिखिनि जोंहा माने माबाफोर दङ फोरबोआरि खुंथायफोर दङ बैसागु बुं मागो बुं ओंखाम गोरलै जानाय बुं आमथिसुवा बुं गासैबो बाथौ सिबियारिफोरनि न'खराव आं मोनहैयो आरोखि दा बेखायनो आं बुंगोन जे जेनेबा बर'नि गेजेराव सिनायथिखौ जों जुदि बेखिनियाव लानानैनो जों जुदि रायरायोब्ला आरो बेखौनो थोजासे सानोब्ला आंनिब्ला बेनो थोजासे खिन्थु मोनसे जाथियाव आरो धोरोमखौ सोयोब्ला जों दा जायखौ बर' जाथिनि सम्पति बुंदों खाम सिफुं सेरजा जथा दाखालि बावै जों बेखौ GI टेगनि थाखाय जों मानो नांखो जे जों जुदि एसेबां आदिम जाथिब्ला जों एब अरिजिनेलब्ला जोंथ' इन्डिजिनियासनिख्रुइबो बांसिन इन्डिजिनियास जायखौ जोङो एब अरिजिनेल जों बुङो एब अरिजिनेल होननानै बुङो आरोखि ना जों जुदि जाथिया गावबा गावनि नुनायानो आलदाबा रावानो आलदाबा जोंनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासैबो जुदि आलदाबा जोंनियावथ' मोनसे धोरोमा दंथारोमोन जों बेखौ सानो आरोखि सानना लानानैनो निस्सय जोंनि बर'नि माखासे मेलेमजिबि सानसुमैगिरि बिथांमोना हयथ' गोबांथार बिजिरदो धोरोमनि बेलायावबो जे बे जाथिनिया गासैबो बुस्थुफ्रा जुदि आलदा थारब्ला धोरोमाबोथ' मोनसे थाहैथारनांगौमोन बै धोरोमखौनो दा फैयै जोंनि बर'फोरनि गेजेराव बाथौ सिबियारिफोरा बर'नि गुदि धोरोमखौ बाथौ होननानै मोनसे नामदो लिरनाय जायो आरो बेखौ बुंनाय जायो आरोखि दा खिन्थु बे बाथौइजमखौ जों जुदि दा गासैबो बर'फ्रा बेनो बर' जाथिनि मोनसे सिनायथि होननानै जुदि लायोब्ला बर'नि गेजेराव जेसेबां दा गुबुन धोरोमाव थानानैब्लाबो जोंदि बर' रायज्लायदो दाबोथ' टाइटेला सोलायाखै नङा होमबा दाबो बर' रावखौनो बुंदो गामसा गानाखै आं मानिबाय खाम सिफुंखौ बाहायाखै आं मानिथ'बाय नाथायथ' बर' जानानै दङ बेखायनो धोरोमखौ लानानै आं लुबैयो बारा दान्थे बिदान्थे जाबाय थायोब्ला आरोबाव बर'निफ्राय बिदा फंबायनि गेजेराव जुदि सोरबाया जुदि गावनानै जुदि थाङो आहा गिनाया बेसो आरोखि
थाङा बुंदो धोरोमखौ लानानै दिनैनि दिनाव गावजों गाव दान्थे बिदान्थे जायोब्ला होननानै नाथाय थांनाय बावैसो सान सिगाङाव जिहेतु माखासे माहारियारि आफाद जायखौ जों मुं मख'नो थांला दिनैनि दिनाव जे माखासे माहारियारि आफादनि दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे बर' समाजनि जिहेतु गावखौनो सासे मेलेमजिबि सानसुमै होननानै सानग्रा बिथांमोननि माखासे बिबुंथि बे बिबुंथिखौनो लानानै दिनैनि दिनाव बेबादि दान्थे बिदान्थेया बांसिन जादों बा जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों बे बेलायाव मा बुंदों बे बेलायाव फार्स्टआव जेनेब्ला आंनि रिएक्सना जिथु धोरोमनि खोथा जाहैबाय बयबो सेन्टिमेन्ट जायो दा बाथौ आं बर' बाथौ हिसाबै बर' बाथौखौ सोरबाया जुदि थांखिनानै जों बजबथावै आरजाथावै खोथा बुङोब्ला आंबो पार्सनेल रिएक्सनखौ होनाय जाहैयो थिग बेबायदिनो जुदि बर'निनो गुबुन धोरोमाव थानायफोरखौ जुदि दा बुङाखैब्लाबो जुदि सानना लाबाय जे जोंखौ टारगेट खालायनानै बुंदो होननानै जुदि सानफ्लाङो रिएक्सना नेचुरेलि बे फैयो दा बे बेलायाव आं बुंगोना बेसो आरो मानाव गेदेर बिस्वजित दैमारि आसामनि मिनिस्टार बिथाङा जेब्ला बिथाङाथ' इन्डिजिनियास ट्राइबेल फेड एन्ड इन्डिजिनियास ट्राइबेल फेड एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि बिथाङा मिनिस्टार गोबांथार आरो जेनेबा डिपार्टमेन्ट दंबावो बिथाङा जेब्ला जेनेब्ला मोनसे खोथाखौ बे बुंबाय जे जों माने नोंथांमोना माइन'रिटियाव थानो दा नोंथांमोना जेनेबा एसटियाव थानो बे खोथाखौ जेनेब्ला बिथाङा माबोरै बुंनो सानदोंमोन ओमफ्राय माबोरै बिनि मिनिङा इन्टारप्रिटेसन जाखो दा खोथाया बेयाव आरो बिथाङा बुंनो सानदोंमोन मामोन ओमफ्राय बिथांनि बुंनाय स्टेटमेन्टखौ मा जों माबोरै इन्टारप्रिटेसन खालायखो बिनि सायाव सोनारगोन आरोखि नाथाय आंबो नायदो बिथांनि बुंनाय जिबायदि बिथांनि गारां जि मोनसे टन बिथांनि बुंनाया आरो आं बिस्वजित सारखौ आंहा बुंनो हानाय जेबो आंनियाव जेबो माबा गैया दे जों मोनसेबो आन्दलन मोनबोनाय गथ' नङा बिथांमोनानो बड'लेण्ड आन्दलन थखन थुजेननाय दैदेनगिरि आरो बिथांमोननि आखायावनो दाबो बर'नि खुंथाय गोहोआ बिथांमोननि आखायावनो दङ दा जों बिसोरनि सासे सासे फिसाला आरो फिसाजोसो आरोखि जोङो नङा होमबा दा बै बिथांमोनानो आन्दलनखौ मानो जागायनाय नङा होमबा बिथांमोना मोनथियो आरो माबे खनाथिं माबे बाथ्राखौ जोङो गोसा बुङोब्ला बिथिं अर जोंगोन माबे खनाथिं जों बेलेन्सआव बाथ्रा बुङोब्ला जाथिया खौसेयाव थागोन बिथांमोना बुजियो नाथाय बिथांमोना बै दिनखालि बुंनायाव बिथांनि टन जिथु गारां आपस एन्ड डाउन बे गारांखौ एसे नायोब्ला एसे दुखु मोनथावना सोरबाया निसय मोनदो आरोखि नों माबोरै सोंनो हाखो जाय बड'लेण्ड आन्दलनखौ थखन थुनानै लिडारशिप होबोनाय सासे लिडारा दिनै राजनितिक फोथाराव दङ होननानै जुदि नोंखौ जुदि आं सोंबाय ओइ नोंथाङा ख्रिस्ट' सिबियारि माइन'रिटियाव स्टेटासाव थानो ना नोङो जेनेब्ला ट्राइबेल हिसाबै बर'आव थानो बेबायदिखौ नों लोगो लोगो आंखौ काउन्टार होगोन भाइ मानो होगोन मानो होननानै बुङोब्ला बे आंनि मोनसे एकदम पार्सनेल बिलिफथार नालाय नों बे रिएक्सनखौ नों होथारगोन दा बाथ्राया जाहैबाय बे खोथाया इन्टारप्रिटेसना आलदा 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 महर लालांबाय आंबो नायबाय बिनि उनाव जों सानबाय जोङो बयबो जोंबो दा जोंबो एकदम माने धोरोमनि खोथा बुंब्ला जोंबो गियो जोङो रायज्लायनो जोङो एसे गिनाय मोनो ओमफ्राय जोंबो लुबैयो जे बेखौ धोरोम आफादनि गेजेराव रायज्लायनानै बिनि जुदि जेंना दङब्ला बे जेंनानि जोरखौ धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोनानो रायज्लायनानै बेखौ फोजोबना दोननाया मोजां नाथाय सासे जायफोरा समाजनि राजनितिक फोथारनि अनगायै बिस्वजित दैमारि बिथाङाथ' राजनितिक फोथारनिफ्राय बुंबाय बिथाङा गोसोदो बुंदोंमोन ना राजनितिक मोनसे लामाखौ लानानै बुंदोंमोन बिथांमोना सासे सासे पलिटिशियान नाथाय दा आं बायदि मानसिया हमनानै ला आं बिराद गिदिर मोनसे जाथिनि गिदिरथार मोनसे आफादनि आफादगिरि आरो बा दैदेनगिरि आरो ओमफ्राय आं आरो समाजनि बिराद गिदिर मेलेमजिबिनो आरो बिराद मेलेमजिबिनो आरोखि बैफोरबायदि माहारियारि आफादफोरनि माहारियारि आफादाथ' मेल्ला जाबाय बर'आव जोबनो गैयै जाबाय नङा होमबा जोबनो गैयै माहारियारि आफादनि बड'लेण्ड सोरजिनो नागिरग्रा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गावखौनो गाव जाथिनि गेजेराव गोदोरसिन सुबुं सम्पद मेलेमजिबि बुंना लानाय बिथांमोना नंमारगौ नोंथांमोना जाथिनि सासे सासे सुबुं सम्पद माहारि आफादनि दैदेनगिरि नंमारथारगौ नोंथांमोना नाथाय नोंथांमोना जुदि बिस्वजित सारमोन बायदि सासे पलिटिशियाननि मोनसे पलिटिकेल एजेन्डाबोथ' जानो हागौ बैफोर खोथाखौ जुदि नोङो गावखौ नों जुदि इसेबां इमसनेलि ब्रेकडाउन जानानै जुदि रिएक्सन होयो काउन्टार जुदि होयो रेसपन्डनि जायगायाव नों जुदि काउन्टार होयो रेसपन्डनि जायगायाव नों जुदि बेखौ नोङो रिएक्सन बा नों जुदि काउन्टार खालायोब्ला बिस्वजित दैमारि बिथां आरो नों सासे मस्त गोदोर आफादनि दैदेनगिरि
मस्त' गोदोर बर'नि नों सासे मेलेमजिबिनि गेजेराव फारागा मा थाहैनो नङा होमबा हमनानै ला नों जुदि बेबायदि जुदि खालायोब्ला जों सानगोन आरोखि जे जेनेबा जाथिनि बेलायाव जाहा खामानिखौ मावनो जाहा आफादफोरा गावबा गाव जाहा दायित्व लाजोबखानाय दङ नङा होमबा गावनि गेजेरावनो रायज्लायनो होना जोंथ' दाखालि बावैसो सानैसो दैदेनगिरिफोरनि स्टेटमेन्टखौ नों नुयोब्ला जेबो डिफारेन्स जों मोना बिस्वजित बिथां सासे पलिटिसियाना बुंनाय आरो माखासे माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर बुंनायनि गेजेराव फारागानो थाहैयाखिसै बिस्वजित दैमारि बिथाङा मोनसे धोरोमखौ एसे गोजौआव बुंबाय आरो बै सासे काउन्टारा मोनसे धोरोमखौ गोजौआव बुंबाय बिदिब्ला जोंनि गेजेराव कमिउनिटि डिभाइड एन्ड रुलखौ सोर खालायखो नोंसोर सानै साथामानोथ' खालायनाय जाहैबाय दा आरो नोंथाङा खालायाब्लाबोथ' जेबो खहा जानाय नङामोन आरो नोंथाङाथ' बिराद मोजां मोनथिथारो ना बेथ' मोनसे पलिटिकेल मोनसे एजेन्डा जानो हागौ कुनु दिन बर'नि गेजेराव बर' ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोनखौ एसटिनिफ्राय दाननो हानाय कुनु आयेन गैया आरो जोंबो बाथौआरि सिबियारि हिसाबै सोरबा जुदि पलिटिकेल पार्टिया पलिटिकेल एजेन्डा लानानै जुदि बर'नि गेजेराव बेफोरबायदि दाङाबाजि खालायोब्ला बर' बाथौ सिबियारिफ्राबो गाबोन ओंखारबोनांगोन मानो होननानै बुङोब्ला आं दहायनो बुंखानाय बायदि बर'नि सिनायथिया धोरोमखौ लायोब्ला बर'आ दिनै गावनि आंगो होनना बुस्थु जेबो थाहैनाय नङा दे भाइ माबोरै थाहैनो गाबोनो जुदि जों बेफोरखौनो जों जुदि लानानै जुदि बुंलांबाय थायो आर'नाइया बर'निनो गाबोनो जों आर'नाइ लाया गामसाखौबो जों माखासेया गाना बैसागुनो बर'आ जुदि मोनसेल' जाथिब्ला बर'नि मोनसेल' जुदि फेस्टिभेल दङब्ला बर'नि मोनसेल' जुदि बर' नेसनेल डान्स दङब्ला बर' जाथिनि नेसनेल मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट दङब्ला माखासेया बाहायनाय नङा मेजरिटि माखासेयाल' बाहायगोन माखासेया बाहायनाय नङा जोंथ' मेजरिटि माइनरिटिनि खोथा बुङाखै जों बर' जोनोमदोनो जों बर' दा आंनि सिनायथिया आं जोनोमदोनो बर' ट्राइबेलखा थैयानो बर' आंनि धोरोमा गाबोनो ख्रिस्ट' सिबियारि जानो हागौ आं सासे खम बर' नङा आं गाबोनो बर' मिडियामाव फरायाखै हमनानै ला आं इंलिस मिडियामाव फरायबाय मा आंखौ बुंगोन नामा बियो एसे बर'नि सेन्टिमेन्ट गैया बुंनानै माने मा ओरैबायदि बुंनो नागिरो माखासे दैदेनगिरि खुगानिफ्राय डाइरेक्ट बुङाब्लाबो जों ओंथिखौ ओरैबायदि जों बुजिना मोनना लानाय जायोखि जेनेबा जाय बर'फ्रा माने एकदम बर' मिडियाम फरायनाय बिसोर एकदम बारा बर' गरामिथार ओमफ्राय जाय बर' बाथौ जाहैबाय बिथांमोनासो अरिजिनेल बर'फोर दा बैफोर मेसेजफोरखौ जों एखमबा मोनो खिन्थु आं बेखौ बुङाखैबो दै आंथ' बाथौखौ आङो आंनि सइसजों नङा आं जोनोमदोनो आंनि न'निफ्राय बिमा बिफा आरो बर'फोरनि गेजेराव मेजरिटि धोरोमखौ आं बाथौ मोनबोखानाय हिसाबै आं गावनो बेखौ बर'नि गुदि बाथौ धोरोम हिसाबै आं मानिना लायो आंनि थाखाय बाथौ धोरोमा मोनसे अल्टारनेटिभ चइस नङा बाथौ धोरोमा आंनि थाखाय मोनसे पार्सनेल बिलिफल' नङा बाथौ धोरोमा आंनि थाखाय मोनसे बर' जाथिखौ खुंना दोननाय मोनसे एडमिनिस्ट्रेसन मोनसे इनस्टिटिउसन जाय बाथौ धोरोमाव खाम सिफुं सेरजा जथा मोनो जाय बाथौ धोरोमाव बागुरुम्बा मोसानायखौ नों मोनगोन बारदै सिख्ला मोसानायखौ मोनगोन जाय बाथौ धोरोमाव बैसागु मागु खाम जथा नों गासैखौबो मोनजोबो दा बेखायनो बाथौ धोरोम इज नट अनलि वे अफ माइ पार्सनेल बिलिफ इट इज ए वे अफ जोंनि जाथिनि मोनसे गोग्गानायखौ बेयाव मोनो बेबायदि बुंनानै आं गाबोनो सासे लिडार जाबायनोखि हमनानै ला आङो आंनिनो बर' आंनिनो आदै मादैमोन न'खराव जोङो एकदम बर'फ्रा एकदम न'खरावनो सोरबा ख्रिस्टान सोरबा सतसंगि सोरबा बाथौ बेबायदि बुंनानै जों गाबोन नांलायनोसै नामा भाइ दा बेखायनो आंनि खावलायनाया बे आरो बे दैदेनगिरिफोरखौथ' जोङो नायबोखाबायलै बेबायदि एकदम मेलेमजिबि बिथांमोनखौबो जों नायबोबाय बर'नि मेजर जाथिनि खैदां खैफोद थांना थानायनि थैलांनायनि इस्युफोराव बुङालाबासिनो बेफोर खोथाखौ बिसोर बुंनाङाब्रा खोनाबाय धोरोम आफाद दङना गाबोनो जुदि बिस्वजित दैमारिया जुदि गोरोन्थि बुंदोंब्ला बिथाङा निमाहा बिगोन निमाहा बिनायावला माथो एसेबां गिदिर बाथ्रा गासैबो धोरोम आफादा रायलायगोन नाथाय बे माहारियारि आफादनो एकदम गामिनि ओनसोलनि मस्त' गोदोर मेलेमजिबिनो बिथांमोना गेजेराव धुमकितु बायदि खावब्ला नुजानानै माखासे बाथ्राखौ बुंनानै आरो नोंबो एनादार बिस्वजित दैमारिनि महर दाला आरोखि आंनि खावलायनाया बेनोब्रा जोंबोथ' नुबोबायब्रा बर' जाथियाव जोङो लिडारखौ सिनायजोब्बायलै भाइ खोलोब आन्दलन सिलाइनिफ्राय लाना सिलाइ लायै आन्दलन जों नुबाय मोनथाम जों सुक्ति नुबाय दाबो जों उदां जादों नामा फैबाय थानाय समावथ' आरो बर'फ्रा जोंनियाव जिखिनि पलिटिकेल अट'नमि दङ
सेस थांजोबगासिनो बेफोर खोथायाव रायलायालाबासिनो जों नैबे सेन्सासआ बर'नि थाखाय थैनाय थांनायनि खोथा नामा बे जिथु धोरोमनि माखासे जिथु इस्युसफोरखौ लानानै दा गोबां दान्थे बिदान्थे जादों बे धोरोमनि जिथु इस्युसआव जे बेयाव माखासे राजखान्थियारि षड़यन्त्रफोर थानो हागौ नामा जायनि जाहोनाव जा जों बुंनो थाङोब्ला भारत हादरा मोनसे सेकुलार कान्ट्रि नङा होमबा सेकुलार हादर बेयाव साफ्रोमबो सुबुङानो गावबा गावनि गोसो बायदि धोरोमखौ सिबिनो हायो बै बुस्थुखौ लाबोनायाव बै माबाफोर राजखान्थियारि खैसारफोर जानो हागौ नामा नोंथांनि बायदि बे राजनातिक खैसारनि अनगायै जेबो गैया मानो होननानै बुङोब्ला भारतआ मोनसे सिकिउलार कान्ट्रि सिकिउलार होननाय सोदोबखौ प्रेम्बोलावनो सोना दंखायो सिकिउलार डेम'क्रेटिक रिपाब्लिक सभेरेन इन्डिया प्रेम्बोलाव होनाय दंखायोना सिकिउलार बुंनाय लोगो लोगो जों गासैबो सिकिउलार ससाइटि मोनसे जाथिया जायखिजाया मोनसे धोरोमावल' थाथारनांगौ होनना नों जेबो डिफेन्सखौनो नों लाबोनो हाला जों लुबैयो जों सानो जे बर'आ जुदि आलदाथारखाबा जानाय लोंनाय गाननाय जोमनाय दामनाय देनाय गासैबो बिदिबा धोरोमा मानो मोनसेल' नङा जोंबो एखमबा सानो नाथाय बे गावबा गावनि मोनसे फोथायनाय बिनि गेजेरावनोथ' जों बर' बेनोथ' बर'फोरनि बड'लेण्डनि डेम'क्रेसि बड'लेण्डनि सिकुलारिटिया बेनो सिकुलारिजमा जे बर'फ्रा गुबुन गुबुन धोरोमावबो दङ गुबुनफ्रा गुबुन गुबुन धोरोमाव दङब्लाबो जोङो बर'जों रावजों रायलायो दखना गानो नङा होमबा बेनो गुबुन माने पेरामिटाराव थांनानै धोरोमखौ लानानै आंनिबा बर' जाथिखौ आंनिबा बुंफुरलुखौ दालाबो आरो कमप्लिट बियो मोनसे राजनैतिक षड़यन्त्र मानो होननानै बुङोब्ला इन्डियायाव दिनै जों नायनो थाङोब्ला गुबुन गुबुन जों जेनेबा धोरोमखौ जों नायनो थांब्ला मेल्ला धोरोमफोर थाहैबाय दा माबे मोनसे सरकारा माबे मोनसे पार्टिया सरकार दाखांनायनि उनाव नों मोनसे जाथि मोनसे धोरोम होनना बुंनाय लोगो लोगो सिभिल वार जागोन आरोखि वान नेशन वान रिलिजन मालाबाबो जानो हाया इन्डिया इज बिउटिफुल बिकज अफ डाइभारसिटि नङा होमबा दा बे खोथाखौनो जोङो बुंबाय थादो जुदि वान नेशन वान रिलिजन जुदि खालामथारनोब्ला भारत संबिजिरनि प्रेम्बोला फार्स्टआव थागोन बेनि उनाव फैयो कनस्टिटिउसननि फार्स्ट माने माबायानो पेजआनो प्रेम्बोल बै प्रेम्बोलखौ सोलायनो हागोन नामा सोरबायाबा जुदि एफाग्राब जुदि अख्रा खालायनानै भारत हादरखौ जुदि मोनसेल' धोरोमनि हादर होननानै जुदि बुंनो सानदोंब्ला फार्स्टआव सिकिउलार होननाय सोदोबखौ बिथांमोना बोखारग्रोनांगोन एमेन्ड खालामनांगोन आरोखि एमेन्ड खालामखांनायनि उनावसो नोङो बेफोरखौ नोङो पार्लियामेन्टआव नों बिल इन्ट्रडिउस खालायनांगोन पार्लियामेन्टआव बिल इन्ट्रडिउस खालायनोब्लाबो गोबांथान लकसभायाव डिबेट जागोन राज्य सभायाव थांगोन बिनि उनावसो प्रेसिडेन्टआ साइन होगोन बे कुनु दिन जानो हाया नङा होमबा दा जों नर्थ इस्टआव जों बुंनो थाङोब्ला कुनु दिन नर्थ इस्टआव माबोरै जाथावना नर्थ इस्टनि मेजरिटिया ख्रिस्टान स्टेट गोजा मेघालय मिज'राम नागालेण्ड हो दा बेखायनो जेनेबा बे मोनसे राजनितिक खैसारनि बे गेजेर गेजेर फैयो आरोखि सरकार गोदान फैलायबाय माबा मोनसे ट्रायल एन्ड टेस्टिं खुबैना हरबाय बर'फोरनि गेजेराव बर'फोरनो खुबैना हरनाय लोगो लोगो जों नुबाय बर'फोरा धोरोमखौ लाना बिराद स्ट्रं बिसोर गिबाय आरोखि जुदि बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालायोब्ला बर'फोरा जाय सरकारा जा एजेन्डा लाना खुबैना हरदो बेखौ बेयाव सोलिनाय नङा आरो बड'लेण्डआव बेखौ बिथांमोना खनसे ट्रायल टेस्टिं खालायखांबाय बेयाव खिन्थु बेयो फिथाइ थायनाय नङा बेबायदि आरोखि खोनाबाय बर'फ्रा बिराद माने आंनिब्ला बर' हिसाबै बिराद इउनिटि खिन्थु धोरोमा गावनि बिराद पार्सनेल आरो दा बेबायदिनो जोङो थांनाय गोलावथार राजनितिकनि जों इलेक्सन केम्पेइनावबो जों नुदोंमोन बर'फोरखौनो टार्गेट खालामनाय जादोंमोन जे बर'फोरा 6 शिड्युलबो आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकबो होननानै बुंदोंमोन आरे जोङो बेल एन्ड ब्लकखौ लानानैसो जों 6 शिड्युल मोननाय बर' ट्राइबेल नङा होमबा बेल एन्ड ब्लकआव जों बर'फोर थादो आरो दङ होननायखायसो बेल एन्ड ब्लक बानायदोंना आरो बिनिखायसो जोंखौ दिनै 6 शिड्युला मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे प्रभिजन बे मोनसे प्रिभिलेजेस गावखौ खुंनायनि बुजिबाय थिग बेबायदिनो ख्रिस्ट' सिबियारिनि माने जायफोरा ख्रिस्टान धोरोम बेयो इन्डियायाव माइनरिटि स्टेटास मोननाय बे माइनरिटिया मोनसे रिलिजनखौ प्रटेक्सन होनाय बे रिलिजनखौ प्रिजार्भ खालायनायनि मोनसे स्टेटाससो मा बिदिब्ला जों गाबोनो बाथौफोरा जोङो बाथौइजमखौ जोंथ' दा सेन्सासाव जों कड मोनबाय बर'नि हिस्टरिक देरहासारनाय जोङो जाय बर'नि गुबै आदिम धोरोमखौ जोङो नामजों होनो हाबोआखैमोन जों रिसार्च खालाय बाथौइजम जों दा लिरखांनायनि उनाव गोथार मंगलबारावबो जों आसामनि केलेन्डाराव सोनो हाबाय
मागो दाननि नैथि मंगलबारखौ जोङो मा मोनबाय जोङो केलेन्डाराव जोङो हलिडे हिसाबै मोनबाय फैयै फैयै आसामनि संबिजिरावबो गनायथिखौ मोननायानो जाहैबाय NSSनि जोङो नैबे सेन्सासावदि बाथौइजम कड मोनबाय बर' बाथौइजमा अलमस्ट जोङो संबिजिराव गनायथि मोनबाय दा आंनि सोंथिया बे बा मिथिनो लुबैनाया बे गुबुन धोरोमफोर बायदि बर' बाथौइजमा माइनरिटि स्टेटास मोननांगोन ना मोननाङा आंनि स्टाडिया बिराद थौले जानो हागौ आं धोरोमनि गथ' नङा दै ओमफ्राय बेखायनो आं बिराद बुरजा आं बाथ्रा बुंनोबो हाया चेलेन्जबो आं खालाया बे आंनि पियर अपिनियन आरोखि आंबो जाथिखौ मोजां मोननायखाय बाथौ धोरोमखौ मोजां मोननायखाय आरो धोरोमखौ लाना दाङाबाजि दाजाथो होननानैसो आं बेखिनि अपिनियनखौ नोंनि खाथियाव आं बुंफैनाया दा बाथौइजम आंनिबा माबा मोननांगो माइनरिटि स्टेटास मोननांगो इन्डियान माइनरिटि रिलिजन कमिसनाव मोनसे जाहा माबाया फैनांगो एमेन्डमेन्टआ फैनांगो जे बयनिस्रायबो लयेस्ट बिलिभार जोंथ' फोथायारिफोर बाथौइजमानो बयनिस्राय खम सुबुं अनजिमाबो जों जाहैगोन एज कम्पेयार टु ख्रिस्टानिटि एज कम्पेयार टु हिन्दुइजम एज कम्पेयार टु इस्लाम सिख बा पारसिनि उनाव हयथ' बाथौइजमा वान अफ द मस्ट लयेस्ट फलोवार आरो बै लयेस्ट फलोवार मोनसे एथेनिक ट्राइबेल ग्रुपनि बे जाथिनि बै रिजननि बे माने फलोवार बे धोरोमखौ संबिजिरनि माइनरिटि कमिसनाव जुदि लाबोनानै बेखौ जुदि स्टेटास होयो माइनरिटि स्टेटास होयो बर' बाथौइजमा मोनसे प्रटेक्सन मोनगोन प्रमोसन जों मोनगोन मोनसे रिसार्चनि स्कपआ फैगोन ओमफ्राय बे बाथौइजमखौ जों मोनसे इन्स्टिटिउसनै जों महर होनो हागोन दा बेयाव गोबां दान्थे बिदान्थे आरो गिदिर गिदिर जा धोरोमनि सानसुमै बिथांमोना दङ रिसार्च स्कलार बिथांमोना दङ बिथांमोननि आखायाव सोनारगोन नाथाय आं एज ए बाथौ सिबियारि हिसाबै आं सानफ्रोमबो बेखौनो लामा नाहरो जे बाथौइजमाबो आरो बिराद जोंहा सोदांनो दंबावो जाहाथे बै जिखिनि जों बाथौइजमजों मोनबाय बे बाथौ सिबियारि बर'फोरनिफ्राय जाहाथे आरोबाव गुबुन धोरोमाव जाहाथे बारस्लायलाङा जुदि बारस्लायलांनाङाब्ला बाथौ धोरोमाव मा सोदांनो दंबावो बाथौनि धोरोमसालियाव बाथौनि गामियाव बाथौनि न'खराव मा सोदांनो दंबावो बेखौ जोङो रिसार्चखौ जों माबोरै खालायगोन बाथौइजमा बिराद ट्रेडिशनेल खिन्थु बेखौ फोथांना लाखिनोब्ला मिथिंगायानो सोलायहोगासिनो जोङो बेयाव जों मडार्निजमबो जों खालामनांगोन स' आंनि अपिनियना बाथौइजमाबो मोनसे लामादो माइनरिटि स्टेटास मोननांगो दा बेखायनो माइनरिटि स्टेटासा मोनसे प्रभिजनसो बेखायनो बर'फोरनिफ्राय जायफोरा ख्रिस्टानिटि सिबियो बिथांमोनाबो मोनसे प्रभिजनसो मोनदो स्टेटाससो मोनदो दा बर'आनोथ' मोनदो गाबोनो बाथौइजमाबो जुदि माइनरिटि मोनो बर'आ मोनहैगोन बेयाव बेखौ कुइसन खालायनाङा नों माइनरिटि रिलिजन माइनरिटियाव थानो ना बर'आव थानो बे बिराद मोनसे एन्टि कनस्टिटिउसनेल बर' खौसेथिनि बेरेखानि सोंथि बर' खौसेथिनि बेरेखा सोंथि बेफोरो आरो सासे लिडारा बेफोरखौ जुदि बुङोब्ला बर' जाथिनि गेजेराव अर जोङो आरो माहारियारि आफादफोरा सोरबा गावखौनो गाव मानि थाखाय इसेबां माने फेसबुकाव फैनानै मानि थाखाय इउटिउबाव फैनानै मानि थाखाय बाइट होनो दरकारखाय नोंसोरखौ जों लिडार होनना मानिखायो मेलेमजिबि होनना जों मानिखायो नोंनि जायगायाव नों थानानै जाथिनि खामानिखौ मावना माखासे धोरोमनि दाङाबाजिखौ धोरोमावनो आफादफोरा रायज्लायनानै बेखौ फोजोबलायगोन आं बेखौल' खावरायगोन आरो नार्जारि नोंथां जों जोबथारनायाव नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैबावदों जिथु नोंथाङाथ' गोबां बेबायदि समाजनि गेजेराव हाबनानै गोबां खामानि मावबाय जोबथारनायाव नोङो सासे इयुथ सासे सांग्रां नोगोरारि हिसाबै मा मेसेज होगोन आंनि मेसेजआ बेल' जोङो बयबो बर' हिसाबै जों थानांगो जोंनि बर' बुंनायानो बर'नि खौसेथिखा दै बेनि उनाव बर'नि आलदा माने माबाखौ लाबोनाङा आरो बर'खौ माया बर' जाथिखौ मा पेरामिटारा डिफाइन खालायो बेखौ बावगारलां बर'आदि खौसेथि जोङो बर' बायदि नुखायो अनला नोंबो जायो नारजि आंबो जायो अमा जों जाखायो बर'जों रायज्लायखायो बेखौ धोरोमखौ गेजेराव लाबोनाङा बे मोनसे आंनि खावलायनाय बयनिस्राय बे खावलायनायाथ' गामिथ' बिराद जोंहा जेबो माबा गैया जोंनि गेजेराव दा बेयावनो ख्रिस्टान गामि दं बेयावनो अनुकुल गामि दं बेयावनो बाथौ गामि दं खौसेथिखा जोंनिया कुनु दिन बे खौसेथिया बायाखै गेजेर बे गावखौनो गाव लिडार बुंग्रा गावखौनो गाव मस्त' गोदोर राजनितिक नेता बुंग्रा बिथांमोना गामसा गानै माखासेफोरा गावखौनो गाव बर' बुङो खिन्थु कुनु दिन गामसा गानफेरैबो दंलाबायो कुनु दिन बैसागु मानिफेरैबो दङ बै बिथांमोन बायदिया बेफोर इसुनिफ्राय अननानै गोजानाव थानाया मोजां बिराद खौसेयाव दङ बर' जाथिफोरा एकदम आं ख्रिस्टान येस आं बर'
आं बाथौ येस आं बर' आं शिब फालियो आं बर' आं सतसंगि आं बर' गामियावनो बेयावनो गिर्जा नुगोन बेयावनो बाथौ नुगोन बेयावनो उनुकुल मन्दिर नुगोन दैट इज द बिउटि अफ बर'नि सेक्युलार ससाइटि मा ससाइटि सेक्युलार ससाइटि नैथियाव आं बेखौ खावलायगोन बेफोरबायदि सरकारा सोलायो गोदान माखासे एजेन्डा लायो कन्स्टिटिउसनखौबो जों सानफ्रोमबो कन्स्टिटिउसना मोनसे इन्टारप्रिटेसन कन्स्टिटिउसन इज साबजेक्ट अफ इन्टारप्रिटेसन होनना बुङो कन्स्टिटिउसननि आर्टिकेलखौ सोलायो मालाबा सोलायो दा बेखायनो जेनेबा सरकार फैबाय माबा मोनसे एमेन्डमेन्ट लाबोबाय माबा मोनसे एजेन्डा लाबाय मोनसे ट्रायल एन्ड टेस्टिं दाथ' नैबे कुनु दिन जाला जे बर'फोरनिफ्राय कनभार्टेड ख्रिस्टान बा कनभार्टेड हिन्दुफोरा जे बर'निफ्राय दानलांगोन बेखौ इसोर खुबिना नायदोंमोन खिन्थु बर'नि खौसेथिखौ नुबाय बे एजेन्डाया कुनु दिन कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्टआव थांनाय नंला आरोखि बेयो गिसिगोन आरोखि दा बेखायनो जेनेरेसनखौ आं खावलायगोन जोंनि जेनेरेसनफोरखौ आरोखि आंबो जुदि गोरोन्थि बुंदोंब्ला आं गंग्लायै आं खुलुमहरगोन खावलायहरगोन आंखौ निमाहा हो होननानै नाथाय जोंनि जेनेरेसनाबो बेफोराव साग्रिद थालाय बेफोर खोथाफोरखौ आबां जाबां जायफोरा समाजाव गुलाय गुजाय लाबोयो जाय खोथाफोरा बर' खौसेथिखौ सिफायनो माने थुलुंगा होयो बैफोर खोथाफोराव जाहाथे जोङो बेरा बायदि जों गसंनानै जोङो रावबो रिजार्भेसनाव थालायनाङा जोङो बयबो फै ख्रिस्टान फै बाथौ फै उनुकुल फै सतसंगि शिब फै जों रायरायनायनि उनाव गामिनि जेंना गामियावनो जों फोजोबना दोननायखौ आं खावलायगोन ओमफ्राय आं लुबैगोन थामथि आं खावलायनाया नंगौ गेजेर गेजेर सरकार सोलायगोन माबा मोनसे एजेन्डा लाबोगोन बै एजेन्डाजोंनो माबा मोनसे आर्टिकेलखौ सोलायनो नाजागोन बेबायदिनो मोनसे माने दा बुङाखै होमबा नोंसोर ट्राइबेलाव थानो ना बेलेन ब्लकखौ नांगौ होननानै जोंखौ बुंखांबाय सरकार मोनसेया ओमफ्राय दा आरो जोंनि गेजेरावनो नों रिलिजन माइनरिटियाव थानो ना एसटियाव थानो बैफोर बुस्थुआ मोनसे पलिटिकेल मोनसे माबा थायो एजेन्डा थानानै फैयो दा आंनिबा आं बेखौसो सानो आरो जोंनि समाजा दा बिराद सेक्युलार बिराद खौसेथि बे कनभार्जन होननाय बुस्थुआ आरो नों ख्रिस्टानाव दङ बिराद मोजां थाबाय था जों बर' हिसाबैनो नों बाथौ हिसाबैनो थाबाय था बाथौनिफ्रायबो जाहाथे आरो गुबुनाव दा बास्लायहै आरो गुबुन धोरोमनि बर'निनो गुबुन धोरोमनिफ्राय बाथौआवबो दा फै आं बेखौबो आं जेनेबा आं ओरैबायदिसो बुंनो नागिरो दा आंनिनो गामि पियर बाथौथार बै गामिनिफ्राय जुदि सोरबायाबा जुदि गुबुन धोरोमाव थाङो गामियाव बिराद अर जोङो आरोखि गामियानो केस नांनानै थागोन दे गामियानो केस नांना थागोन गामियावनो एकदम पुलिसफोरा कर्ट केस जानानै थागोन जा बुस्थुखौ जेनेबा जों इसोरालाय माथो सासेयानो बै इसोरनि नामावसो जों धोरोमखौ बानायदो ना रिलिजन इज ए ससाइटेल कनस्ट्राक्ट होननानै बुंदो आरो रिलिजना नों आं बानायनाय माबे मोनसे धोरोमा बुंदो जे नोङो मोसौ जायोबा थैयो होननानै सारा माने बुहुमावनोथ' मोसौ जादो अमा जादो बुट प्रसार जादो सैतानखौ सोरबायाबा घोष बुंदो इंलिसाव घोषखौ सैतान बुंदो सोरबायाबा जौ बावदो मार्चिया सोरबायाबा एनसिस्टर बुंदो सोरबायाबा बर'फोरा बेखौ आजै आजौनो जोङो जौ बावनाय सोरबायाबा बेयाव माबा बावदो लिकार जायफोरा माने फरेननि माने माबाखौ बावदो लिकार बावदो बिसोरबो गावसोरनि एनसिस्टरखौ साननानै बेखायनो रावबो धोरोमा सिखाव खावनो फोरोङाखै गाज्रि मावनो फोरोङाखै नों जा धोरोमाव थायो एटलिस्ट दा धोरोमनि सांग्रांथिया जोंनि गेजेराव फैनांगौ कनभार्जनखौ आंनिब्ला हायोब्ला गावदो गावनो बन्द' खालायनांगौ मानो होननानै बुङोब्ला नाय भाइ जुदि बर'नि गेजेराव गाबोनो जुदि 100 जना सोरखौबा चेलेन्ज लानानै जुदि इस्लामिजिमाव कनभार्ट जायोब्ला मानो होननानै बुङोब्ला बेयावथ' सेक्युलार होननाया दङ बर'आथ' बिराद सेक्युलार ससाइटि आं गाबोन जुदि अर्जुन आली नों जुदि सोरां आहमेद लिरोब्ला सोरबा मैना बेगम सोरबायाबा अनजालि हासिना लिरोब्ला 100 जन जुदि जोङो बर'आ जों जुदि इस्लाम जुदि लायोब्ला सोर जोंखौ बे बर' गामिनिफ्राय होखारनो आंबोथ' बर'थार जोनोम दोनो बर' दाथ' नै खोथाया फैनोसै आं जोनोम दोनो बर' धोरोमाथ' आंनि पार्सनेल बिलिफ नाय माखासे धोरोमा बिराद गिदिर मोनसे पलिटिकेल मोनसे अस्त्र जाय पलिटिकेल अस्त्रदो मोनसे धोरोमखौ जाथिखौ फोजोबस्रांनो हायो माबोरै फोजोबगोन गाबोनो जुदि नोङो अरुणाचलाव नाय अरुणाचलाव दा अरुणाचलनि अरिजिनेल आदिम ट्राइबेल मानसिफोरा मुस्लिमाव कनभार्ट जायै बिराद गिदिर मोनसे हांगाबा गुबुननिफ्राय फैदो रावबो मिथिया मा एजेन्डा लानानै दङ हानि मोन्थाय नोङो जेनेबा बेयाव फैबाय सिटिजेननि खोथा
भटिं राइटनि खोथा लेन्ड राइटनि खोथा दा बेखायनो कनभार्जनखौ हायोब्ला गावबा गावनि गेजेराव रायज्लायनानै गावबा गाव गामि आफादफ्रानो थिरांथा ला गाबोनो नोंनि धोरोमनिफ्रायबो आंनियाव फैब्ला नोंसोर गामियावबो अर जोंगोन आंनि धोरोमनिफ्रायबो आंनि गामिनिफ्राय थाङोब्ला बे गामियाव हाइकर्ट जालायगोन माबा एकदम पुलिसानो पुलिस थांगोन दा बेखायनो आं खावलायगोन जुदि हायोब्ला आंनिब्ला एसटि लागैना माइनरिटि रिलिजन लागैनि जायगायाव आंनिबा पलिसिया मा जानांगौ कनभार्जनखौ स्टप खालामनांगौ आंनिबा कनभार्जनासो स्टप जानांगौ आरो आंनिबा बैबो मोनसे जानाङा एसटि नांगोन ना माइनरिटि स्टेटास नांगोन या कुनु दिन जानाङा बे रं कुइसन खिन्थु मोनसे लेभेलाव जों जुदि सिकिउलारनि ओंथिखौ जों जुदि गोसो बायदि जों जुदि बाहायो आं बुंखाबायना गाबोन जुदि 100 जना जुदि गाबोन इस्लामिजिमाव कनभार्ट जायो आं जुदि गाबोन महाम्मद अर्जुन आली लिरोब्ला नोंबो जुदि गाबोन महाम्मद सोरां आहमेद जुदि लिरोब्ला नोंसोरथ' जोंखौ होनोबो हाला नङा होमबा बेखायनो सिकिउलारखौ सभेरेनिटि जोंनि टेरिटरिनि होम सिकिउरिटिखौ गिहोनाङा सिगिनाङा सिकिउलारखौ मोनसे लिमिटेड मोनसे जायगायाव दोननानै जोङो सिकिउलार राइटखौ जोङो इन्जय खालामनांगोन आरो बे आंनि मोनसे खावलायनाय ओमफ्राय जोबथारनायाव आंनि खावलायनाया बेनो जाहैगोन जों बर'फ्रा नोङो गासैबो जों बर'खा मोनसेल' आंनि माने लास्ट मेसेजआ रावबो आरो नैबे डिबेटखौ बेलेग बेलेग महर होनानै दालायराय नैबे जानो थांगासिनो जा फैबाय थानाय सेन्सासआ बर' जाथिया बुहुमाव थानाय नंलालै बेबायदि बुंनानै जों सेन्सास जों खालामाखै बेयाव धोरोमनि सेन्सास खालामाखै जोङो धोरोमनि सेन्सास खालामाखै बर'आ जिहेतु माने जोंनियाव एभ्रि 10 इयार जोंहा जाखानांगौमोन बे जायाखैमोन नालाय बेखायनो खालामगोन जों बेयावसो मिथिसिगोन एबारै जों बेयाव मा मिथिगोन मिथिबायना जे बर'नि टटेल सुबुं सानखोआ बेसेबां दं आरो बैनि गेजेराव बर' ख्रिस्टानफ्रा बेसेबां दं बर' बाथौआ बेसेबां दं बाथौइजम लिरनायफ्रा बर' हिन्दु बुंग्राफ्रा बेसेबां दं बर'खौ जों नुगोन जे बर'फ्रा थारैनो गुबुन गुबुन धोरोमाव मेरलाथार थांबाय दा बैखौ नोङो बर'खौ सिकुलार ससाइटि बुंगोन ना बर'नि डेम'क्रेसि बुंगोन ना बर'फोरा धोरोमखौ सोलाय सानसे समाव गावनि आंगोनि आंगोखौ खोमानो थांगासिनो बै मोनसेनि जों एक्सन प्लानखौबो जों नुहुरगोन आरो नैबे सेन्सासआनो होजोबगोन जुदि बर'फ्रा जुदि धोरोम सोलायनो जुदि गावनि आंगोनि आंगोफोरखौबो जुदि खोमाना लाहैजोबोब्ला गाबोनो जुदि बर'नि बागुरुम्बा मोसानायानो जुदि मोननै जाहैयो मानो होनबा धोरोमा मात्र नोंनि फोथायनायल' नङा धोरोमा नोंनि आसार खान्थि नेम खान्थि समाज गामिखौनो सोलायजोबहैखायो गाबोनो आं अर्जुन आहमेदा 500 न'खर आं मुस्लिमाव जाबाय गाबोनो मुस्लिम बर'नि मोसानाय बानायगोन आङो गाबोनो हिन्दु बर'नि बागुरुम्बा दिहुनोब्ला थाखानाय बागुरुम्बा माने रिलिजनआ मोनसे लेभेलाव नायोब्ला नों जुदि बुजियाब्ला सिकिउलार राइट पार्सनेल राइट होननानै बुङोब्ला बियो मोनसे जातिखौ फोजोबस्रांनायनिबो मोनसे सिकिउलार राइट जाहैगोन बियो बुजिदोंना बेखायनो आंनि मेसेजआ अननानै जों जि जायगायाव दङ जि खोलोबाव जों फैबाय आन्दलनजोंनो फैनाय जाथिथार मोनथाम सक्ति दाबो जोङो नै असान्ति बेखायनो आंनि बुंनाया बेल' जों बयबो अननानै जि धोरोमावनो थाया मानो जों बर' हिसाबै थागोन नैबे सेन्सासआ बर'नि थैनाय थांनाय नङा बेखायनो रावखौबो नारसिनलायनाङा खावलायलायनायाव सोरबायाबा खावलायनायखौ मानिया बे बिथांमोननि मोन्थाय आरो खावलायनायखौ रावबो गाज्रिबो मोननाङा दुखुबो मोननाङा जों बर'आ सानफ्रोमबो मोनसे आलदा जाथि खाथार हिसाबै जों बयबो गासै बुस्थुखौ जों इउनिट जों देखायनो सानो एखमबा नाथाय धोरोमखौ लाबा जों इउनिट देखायनो हाया बेखायनो सोरबा खावलायगोन दुलाराय बाथौ गौथुमा हयथ' खावलायनो हागोन नाथाय दुलाराय ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बेखौ मानियाबो जानो हागौ दुलाराय ब्रह्म सिबियारिफ्रा मानियाबो जानो हागोन नाथाय खावलायलायनायाव ज' जाना रायलायनाया आंनिबा कुनु गोदोर मोनसे क्राइम नङा रायलायलायबाय जोङो दा नोंदो आंदो रायलायबाय बेबो रायलायबाय लास्टआव मोनसे डिसिसना फैबाय जे जोङो जाति हिसाबैथ' बर'खा जोंनि धोरोमखौनो जों लिरनोसै बे मोनसे लास्टआव कनसेन्सास फैयोब्लाबोथ' जाबाय दा जोबथारनायाव आंनि मेसेजआ बे जों बर' हिसाबै थागोन बे सेन्सासआ बर'नि थैनाय थांनायनि मोनसे सेन्सास नङा बेखायनो धोरोमखौ लानानै रावबो गामि जोङो बेफोर खोथाखौ लानानै आरोबाव गुबुन महर होनाङा दैदेनगिरि बिथांमोन समाजनि सिबियारि बिथांमोन मस्थ' गोदोर इन्टेलेक्सुवेल बिथांमोन माहारियारि आफादफोरनि गोदोर दैदेनगिरि बिथांमोन बे धोरोमनि बेलायाव नोंथांमोनाबो जाहाथे सिमा बाद्रायनानै जाहाथे नोंथांमोनाबो बाथ्रा बुङाब्ला हयथ' गोबांथार मानसिफोरा थुलुंगा मोननायबो नङा दा बेखायनो नोंथांमोनखौबो आं खावलायगोन जों बर' हिसाबैसो थागोन आरो जों बर' हिसाबैनो जोङो खौसेथिखा जोंनि
दावहाया जाबाय बड'लेण्डसो दावहा नङा होमबा आं बेखिनिखौनो बुंगोन जों बर' हिसाबै थागोन बर' जाथिया देरहासार जानांगो बर' हिसाबै जों थांना थानांगो आंनि मेसेजआ बे आरो नंगौ बिथाङा जाहैबाय अर्जुन नार्जारी आरो बिथाङा दिनैनि जिथु मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदायाव खोब गावनि बिबुंथिखौ बुंबाय जिथु थांनाय बावैसो सान सिगां जों नुगासिनो दङ दि समाजारि बिजोङाव धोरोमखौ लानानै गावबा गावनि धोरोमखौ लानानै जिथु दान्थे-बिदान्थे जानाय बे दान्थे-बिदान्थे जानायनिफ्राय बिथाङा साफ्रोमबो बर' सुबुंफोरखौनो दिनैनि दिनाव जानगाराव थानो बिथाङा खावलायदों आरो बेजों लोगोसे गोबां गोनां गोनां बाथ्राफोरखौ बिथाङा जोंनि सिगाङाव बुंफोरनो हानायनि थाखाय बिथांखौ जोंनि बड'सा न'खरनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। खुलुमबाय।